गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि खौरां फोसावनायखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना दिनैनि खौरांफोरखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं। गोबां सान बारलांबाय मणिपुरनि हिंसायारि दाङाबाजिया। दासिमबो मणिपुरनि हिंसायारि दाङाबाजियाव माखासे गिख्रंथाव जाथायफोरा जाफ्लेबाय थानायखौ नुनो मोन्दों। थिग बिब्दिनो रैखाथि सान्थ्रिफोरनि टियार गेस गावनायाव सा 17 सुबुङा जोखोम जादों होननानै मिथिनो मोन्दों। मणिपुर रायजोआव बिष्णुपुर जिल्लानि कांबय आरो प'गाकस ओनसोलाव आइजोफोरनि दैदेननायाव जायगानि सुबुंफोरा रैखाथि सान्थ्रिफोरनि थांलाय फैलाय खालामनायखौ होबथानो थाखाय लामायाव ओंखारबोदोंमोन। लामायाव ओंखारबोनानै बिसोरो रैखाथि सान्थ्रिफोर आरो RAF लागायनाय बेरिकेडखौ बारनो नाजायो। बेनि फिनजाथाय होनानै रैखाथि सान्थ्रिफोर आरो RAFनि हानजाया टियार गेस गावनायाव सा 17 सुबुंफोरनि जोखोम जायो होननानै मिथिनो मोन्दों। थांनाय 2 आगस्ट खालारखालि खुंफुंनाय मोनसे केबिनेट जथुम्मानि गेजेरजों रायजोनि गेजेरारि फरायसालिफोरनि ग्रेजुवेट आरो पस्ट ग्रेजुवेट फोरोंगिरिनि सायाव आसाम केबिनेटआ मोनसे गोनांथार थांखि लादों। आसाम केबिनेटआ गेजेरारि फरायसालिफोरनि ग्रेजुवेट आरो पस्ट ग्रेजुवेट फोरोंगिरिनि थाखाय टेट एबा टिचार इलिजिबिलिटि टेस्टनि गोनांथि गैलिया एबा थोंजोङै बुंनो थाङोब्ला टेटखौ बोखारनो थांखि लादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बेनि सोलायै आसाम केबिनेटआ ग्रेजुवेट आरो पस्ट ग्रेजुवेट फोरोंगिरिफोरनि थाखाय टेट काम रिक्रुइटमेन्ट टेस्टखौ खुंफुंनो थांखि लादों। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि मासि सामलायनाय आसाम केबिनेटनि सप्तायारि जथुम्मायाव बे थांखिखौ लानाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि रायजोनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि रनज पेगु बिथाङाबो गावनि टुइटार एकाउन्टआव आसाम केबिनेटआ लानाय बे थांखिखौ फोसावनानै होदों। आसा, आदसा, आसु आरो आदिबासि सिंगेल अभियानआ सुबुं सांग्रांथि मेल खुंफुंदों। आदिबासि माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरा रायजोनि खुंथाय गोहोआव थानाय बिजेपि सरकारखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। हारि, हा आरो हिनजावसा रैखाथिनि स्ल'गान होनायनि गेजेरजों खुंथाय गोहोआव थानाय बिजेपि सरकारखौ आदिबासि माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरा गोख्रों रावजों सोंखारिनायखौ नुनो मोन्दों। बिजेपि सरकारा आसाम आरो बिटिआरनि थागिबि सुबुंफोरनि सायाव इनाय अनागार खालामनायखौ बन्द' खालामनो नांगौ होननानै गोख्रों रावजों हुमखि होदों। गाहायै तामुलपुरनि NK दारांगा मेलानि मैनाहालियाव आदिबासि, मुस्लिम, बेंगलि आरो बर'फोरनि गं 210 नखरफोरखौ 15 साननि गेजेरावनो जायखारलांनो बिथोन होनाय आरो आयेन बायदियै इभिक्सन खालामनो हाग्रा बिफानआ नटिस होनायखौ लानानै गोख्रों रावजों सोंखारिदों। आदिबासि माहारियारि आफादनि बिबानगिरिफोरा NK दारांगा मेलानि मैनाहालियाव माब्लाबाबो इभिक्सन खालामनो होनाय जानाय नङा आरो बेखौ होबथानो आदिबासि माहारियारि आफादफोरा गोख्रों हेंथा होगोन होननानै बुंथिदों। जुदि सरकारा NK दारांगा मेलानि मैनाहालियाव इभिक्सन खालामो अब्ला बिसोरनि थाखाय राहाखौ सरकारा सिगाङावनो थि खालामग्रोनो नांगोन होननानै आदिबासि माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरा बुंथिदों। फैगौ 5 आगस्तनिफ्राय क'क्राझारनि साइ स्टेडियामाव 132थि डुरान्ड कापआ खुंफुंजानो थांगासिनो दङ। बे हाबाफारिखौ खुंफुंनो फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय गोख्रोङै साखाफारा जागासिनो। डुरान्ड कापनि गिबि सान एबा 5 आगस्तखालि नायगिरिफोरा टिकेट लाथारनो नांगोन, नाथाय टिकेटनि बेसेनखौ लानाय जानाय नङा होननानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फोरमायनानै होदों। जोलुर नायनो मोजां मोनग्रा गोबां सुबुंफोरा बे गेलेनायखौ नायनो फैगोन, नाथाय जिरायनायनि थोजासे खाबु बायदियै नायगिरिफोरनो टिकेट होनाय जागोन आरो रां लायाजासे टिकेट होनायनि थांखिखौ भारतारि आर्मि रौनियाफोरा लादों। गेलेमुनि टिकेटखौ गेलेमु बिफाना होगोन होननानै CEM प्रमद बर' बिथाङा फोरमायनानै होदों। गेलेमुनि गिबि सानाव हादरनि रैखाथि मन्थ्रि राजनाथ सिंहआ बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लागोन आरो बेजों लोगोसे बेखेवनाय हाबाफारियाव हारिमुआरि हाबाफारिबो लानाय जागोन। लोगोसे आर्मि रौनियाफोरनि जर'खा हाबाफारि दिन्थिफुंनायबो नुनो मोनगोन। कंग्रेस दोलोनि MP गौरब गगৈनो 2023 राजस्थान पल्स स्क्रिनिं कमिटिनि मासिगिरि बिबान होबाय। कंग्रेसनि आफादगिरि मल्लिकार्जुन खारगेआ स्क्रिनिं कमिटि दानानै राजस्थानाव जानो गोनां बिधान सभा बिसायख'थियाव गोख्रों बाहागो लानो थाखाय मोनसे गोनांथार थांखि लादों। बे कमिटिखौ दानायनि गुबै थांखियानो जादों दोलोनि बिजाथिफोरनि थाखाय मोनसे गोख्रों आरो थगायनाय गैयै सायख'नाय हाबाफारिनि सायाव गोख्रों नोजोर लाखिनाय।
बेनि थाखाय MP गौरब गगैनो 2023 राजस्थान पल स्क्रिनिं कमिटिनि मासिगिरि बिबान होनाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। गोजोनथाव खौरां आरब हादरनि दुबाइआव खुंजानाय SBKF 80 इन्टारनेशनेल दुबाइ माल्टि गेम्स 2023 आव बर'नि आगोमा फिसा खनजुलता बर'आ 100 मिटार आरो 200 मिटार गोलाव खारनाय आरो गोलाव बारनाय गेलेनायाव देरहासार जानानै सनानि मेडेल मोननो हादों। हायनारि सेल्फ हेल्प ग्रुपनि PMAY स्किमखौ BCDCनि मासिगिरिया रां जानानै गुबुन सेल्फ हेल्प ग्रुपनो हरनायनि गोख्रों अजद थिखांदों। BCDCनि मासिगिरिखौ बोख्लायनांगौनि गोख्रों दाबि खालामदों। गुबै बाथ्राया बेसोदि क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय नर्थ गौनिया BCDCआव BTR सरकारनि अननायाव PMAY मुंनि मोनसे स्किम हरदोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे BCDCआव गासै मोन 42 सेल्फ हेल्प ग्रुपफोर दंमोन। बेफोर ग्रुपनि गासैबो दैदेनगिरिफोरखौ लानानै गुवारै सावरायलायनानै लटारि गेलेनाय जायो। बे लटारि गेलेनायाव हायनारि सेल्फ हेल्प ग्रुपआ देरहानो हायो। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि लटारियाव देरहाखांनो हानायनि उनावबो गुबुन सेल्फ हेल्प ग्रुपनो स्किमखौ हरो। BCDCनि मासिगिरिया बेबादि खालामनायनि थाखाय खुद्रिसारनानै प्रमद बर' बिथांनिसिम राहा लानो हायनारि सेल्फ हेल्प ग्रुपआ खावलायहरदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।